नोंसोरो गासिबो बेसेबां चार्ज लादों बेहाय दंजोबो। हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आंनि मारिमाव दंफैयो लोगोफोर, बिमाखौ लाबोदां। माने दाख्लै सिगाङाव रामसियारिनाव सन'ग्राफि ओमफ्राय एक्सरे खालामजादोंमोन आरोखि ना उदै सानाय जानानै। माने उदै साबाय थानाय मोननायखाय बिमाखौ, ओमफ्राय एपेन्डिक्स मोनदों। ओमफ्राय दा बे एपेन्डिक्सखौ अपारेसन खालामनो थाखाय नैबेहाय एमआरआइआव फैदों। दा दिनै अपारेसन जागोन, गासिबो रिपर्ट जमा होजोबखाबाय। ओमफ्राय दा केबिन लाबाय आरोखि, केबिन लानानै दङ दा थाफैगोन। मा होनदों? आलथा फुननायखौ फोजोबनांगौ ने। आलथा फुननो मोना। बेयाव खारबाय, बैखौ खारा। ओमफ्राय नार्सआ जोंना फिसाजो नार्सआ खारग्रा आलदा लानानै नैबे नायथिया अपारेसन खालामनायाव गानजाया जाहैदों। गेजेरजों हाखावनांगौ, ओरै थब्लं हाखावनानै खाग्रा दुरुं होनांगौ जाहैदों, दुरुं खाग्रा। ओमफ्राय दा बेखौ इमारजेन्सि बानायफिननांसिगोन जालायबाय। आं उफाय गैला। दै गाङाखै? दैबो गांबायबा दुरबल नुलायलायबाय मानसिखौ। जाया लोङा थाबाय थानांबायना, जेबो गैया। मैया मोनायाव ओंखाम बोथिसे जानाय, बेनिफ्रायनो दैबो गैया, जेबो गैया। दहाय फुङावबो ओरैनो उदै खालि फैनांबाय, बेजों लोगो लोब्बा आंबो फैफानांबाय। फुङावनो सिखारनानै बेजों माल माथा रेडि खालामखाबाय, लोगो लोब्बा एकदमबारे जाया लोङा हाखु फैनाय जाबायना। ओमफ्राय दाना दहाय बिदिनो गावखौ बेहाय एमारजेन्सियाव गालांबाय आङो। ओमफ्राय बेहाय रामसियारि सेन्टाराव रिपर्ट लायनो थांबाय आङो। दा बेहाय रिपर्ट लायनो थांनायाव बिराद गोबाव नेनांबायना, जाला ओंखाम उखैनाया, दै गैया, ओंखामबो गैखाया, उदैया मानसिफोरजों जिरायफानो गेव गाबबाय ओंखाम उखैनानै। ओमफ्राय लागाव नंबाय आं, मानसिफोरखौ खोनाजानो गिनानै लाजिनो ओंखारलायबाय आं। ओमफ्राय दा रिपर्टखौ मोनबोनानै फैनानै दा नैबे मारिमाव रिपर्टखौ जमा खालामबाय, ओमफ्राय केबिन लाबाय, ओमफ्राय सारजों रायज्लायबाय आरोखि ना। ओमफ्राय दा सारा माबायावसो फैगोन जाहैबाय, 3था 3:30 बेबायदि टाइमावसो अपारेसना जागोन जाहैबाय। दा बेसेबां टाइमाव बेहा ओरैनो माने जाया लोङा थाबाय थानांगौ जाहैबाय, जेबो मोनलोङा। ओमफ्राय बांद्राय ओंखाम उखैथारोबा, बांद्राय दै गाङोबा सेलेन होगोन जाहैबाय, जेबो मोनलोङा। दा बिदिनो सानैजों थाथ'गासिनो दं आरोखि ना। ओमफ्राय आं हारसिंल' फैफादों दा, उनाव माखासे फैबावगोन। आइनि बिनानाव बिसि फिसाय फैगोन, बिसोरो दा 1टा 2टानि गेजेराव सफैगोन जाहैबाय। ओमफ्राय बे खाथिनि मादैयाबो दा अपारेसनाव फैगोन जाहैबाय, दा फैथ'वाखै, दा फैगोन। ओमफ्राय बिदिनो माखासे बै आब'मोन नायफैनो होन्दों आरोखि ना। सोर नायफैयो? दाथ' ओरैनो मथा मथि आं हारसिंल' फैगोन आरोखि ना। दा मादैमोनहा फैनानै थाफैफागोन जाहैबाय आइजों। सेलेन होनायनि फैखांबायदि बे बिजिखौ थुजोबगोन। साराय 3टासोआव जागोन होननाया 5टा बारगुलायबाय, सिङाव लांबाय अपारेसन खालामनो। बेनो जाहैबाय आइनि बेमारा, माने अपारेसन खालामनानै बेखौ बरनबाय आरोखि। ओमफ्राय दा बेखौ जोंनो देखायफैदों, फट' खेबनानै लाहैयो आरोखि ना। जिखुनु अपारेसना मोजाङैनो जाबाय दां इसोरनि अननायाव। बे दा देखायदों, बे बुस्थुखौनो गारबाय आरोखि ना। ओमफ्राय मानसिखौ लाबोथ'वाखै, जिखुनु मा खालामबावनांगौ होनदोंथाय, खालामबावनांगौ दंनो। एकदमबारे माने दुगैनोसो नागिरदोंमोन आङो। ओमफ्राय बेनि माने एकदमबारे गोजौनि, नै आं खोन्थानो, बै नैबे गोजौनि, बेबो गोजौनि माबाबो जाया। ओमफ्राय दैयानो नायलाय नै बिराद खम गयो आरोखि ना। ओमफ्राय बेसेबां नै दा एसे बुरजा गदोंलाय, दहाय बिराद खम गदोंमोन। बेसेबां आजावनानै दुगैनो जाला। आं बै मादै मोनावसो दुगैनोसै। मानो दुगैनोसै ना? लाबोबाय मानसिखौ बेवसो लाबो।
Ini orang kamu sih. Kita ukur tu bang. Mana? Mau berita tidak hasil le? Nang bukan nama. Aru lagi mana? Oh, bukan. Bikin belum? 자, 식당에 이제 레스토랑. 사람 지금 소시. 여기 내가 시켜. बुझिबाय नै बुजिजानो दिनै जेबो नङालै ना सिस्टार बुजिनाया मादैया साफाथ'दो दसे दा सानैजों थांनानै फैनोसै आदैमोन जानोसै जोंहा जाखानोसै ओमफ्राय लाना फैनोसै दाथ' रायज्लायनो रोंनाय नङाना बे सिस्टार Ayo langsung sih. औ 사과리구나 그래. 사과야. गारनो डिस्टार्ब जादों बे गुजुनो ओंखारबाय थाबाय बेयो आखाइखौ दलद लाखाया लासैनो सागागोननो दाहाय सागानायनि मुलि होगोन मिथिबाय नैबे बुस्थुखौ हैनांगौ जाहैबाय हरै बारनानै बेहाय होनांगौ जाहैबाय थांफिननांगौ जालायबाय नैबे लेखाखौ देखायनानै पेमेन्ट होनांगौ जाहैबाय ओमफ्राय पेमेन्ट होखांनानै लेखाखौ लाबोफिननांगौ जाहैबाय फैसा होनानै लाबोलायबाय नै जमायबाय ओमफ्राय रिपर्टआ 15 दिनजोंसो मोनगोन जाहैबाय 15 दिननि उनावसो खबर लाफैनांगौ मा बुस्थुरा बेलाय गिथाव बाथाव मादै मोनाव ओंखाम लांफैदां लोगोफोर मोजांसो ख्रोबसो सोदो दैखोनानै जोंहा जाखाबाय ओमफ्राय बे मादैनो माबानानै सोनानै लांसै जाबाय सिखारदो गिथाव बाथाव मानसिफ्रा बेलाय फै जायो जेबो नङा मादै नैबे होथेग्रा दंखायोना जोंहा जि दख'ना लाबोनाया बेबायदि उखुन्दै गग्रायाव नांनानै हरैयानो गलिसि गलिनानै आरो जियाबो खामबावदोंसो बे रेजेंसोखा आं लालालै नों लाखिदो खर'खौ रेजें मोनबाय नै बेहाय नाम्बार लिरदोंमोन मा बिजि थुदोंमोन दां ना बेहाय बुदबलायबाय ना सोरांबाय लोगोफोर बायहेरायाव बेरायनो फैदों माबाफोर जाग्राफोर मोनो खोमा ब्रेकफास्ट बिमादैजों मादैनो लानानै थांदां नैबे मा बानायदोंथाय नायनाय नायसै फुरा खालि माइब्रा गोसोमसोना बे माइब्रा गोसोम गोथावथ' गाज्रि नङा मारै हायो ओंखारनो हायो थाबायनो हाहांबायना गाबोन आराम थांनो मोनसिगोन सालाना
बेलाय लासै नङाबालाय बहा सानो बोरैबा जाबा सायो बोरैबा जाबा साया माबा बिमानै मास्क लाबोनायखौ जि मोजां लाबाय थाबायलै बे गाव दे गाव सुनाय जाहैदों थाबायबोथारो ओरै बेमारियासो गोरा जानानै नै बेमारिखौ लाबोग्राफ्रासो लहरायजोब्बाय माबाबायबो ना हरनै जाफैबायबो ना नैबे मादैया हरनै जाबाय ओमफ्राय नैबे आनैया हरसेल' रिलिज मोनबाय दिनै थांनो मोनसिगोन माबा 10टा 11टासोआवसो थांनो मोनगोन जाहैदों मैयाथ' फुरा सानसे आलासिफोर फैनाय भिडिअखौनो खालामनो मोनाखै बेमारिफोर नायफैनाय थाफानाय रायलायनाय मानाय भिडिअ खालामनो उसुबिदा जाबायना भिडिअ खालामनो हायासै गावसोरखौथ' गारिजों दैखहरबाय लोगोफोर ओमफ्राय आंहासो दासिमबो थांनो मोना अखा हानानै अखायानो हागारदों नालाय फुरा बिसोरखौ दैखौ हरखांनानै 2 घन्टासो जाबाय आरोखि दाबो बेनिफ्रायनो थांनो मोना अखायानो नागारनो रोंला दासिमबो थांनो मोना कमार्स गनाय टाइम जाबाय लोगोफोर कमार्सनि स्टुडेन्टफोर हजों हस्पिटालनिफ्राय खुनुरुखुम फैबाय ओमफ्राय बे थाब फैनांबाय नै बेनिफ्राय दोरोदनो हायासै हेलौ लोगोफोर आं न'आव दासो सफैदों एकदमबारे मोनाखौ लायनोसै माने बेलासिखौ लायबाय आरोखि ना अखायानो सानसे हाबाय फुरा नागारा ओमफ्राय बेबायदिनो हजों एमआरएमनिफ्राय एसे नागारनायखाय ओंखारबाय आङो ओंखारनानै ओरै मादै मोनावथ' आङो टिफिन माबा माबि हैदों नालाय ओमफ्राय टिफिन हैबाय हैनानै बिसोरनिफ्राय ओंखारबोलायबाय दाना कमार्स कलेजाव हाबग्रा लामायाव ट्रेकसो हानानै थाथ'नांलायबाय बेहायनो खमावबाबो बिराद गोबाव थाथ'नांगोन ओरैनो एमआरएमावबो 2 घन्टासो थाथ'खानांदों आरो बेहायबो फुरा 2 घन्टासो थाथ'नांदों आङो ओमफ्राय जानाय नंलाय नंबाय आङो ओंखाम उखैनायाबो जाला ओमफ्राय हटेलाव जानोबो आं सानबाय हस्पिटालावनो बिराद बुरजा होबोनांखाबाय नालाय ओमफ्राय खरस खालामनो बाबायमोन आरोखि आङो ओमफ्राय नांलालै नंनानै न'आवनो जाहैनोसै नंनानै अखाखौ नेबाय थाबाय जाया हागाया ओमफ्राय उनाव एसे खम जाबाय आरोखि ओमफ्राय एसे खम जानाय लोगो लोगो बोरायबोबाय आङो ओमफ्राय नै दाना हजोंल' जे जायगायाव आं थादों बे जायगायावल' खम जादों ओमफ्राय बेखौ बारबोनानै ससेनिफ्रायनो फुरा न'सिम सिंख्लाब जिखुनु बिमानि अपारेसना मोजाङै मोजां जाबोबाय आरोखि ना ओमफ्राय दिनै फैनो मोनबाय साननै हर थाहैनांबाय आरोखि ना हरनै जाबाय ओमफ्राय हरनैजोंनो फैनो मोनबाय थाब राखांदों आरोखि जोंना बिमाया मानि अपारेसन खालामनाया जोंना उदैखौ हाथायाखै आरोखि सुफ्लंदोंसो ओमफ्राय बे सुफ्लंनानै खालामनायखाय थाब राखांदों जाहैबाय सुफ्लंनानै खालामनाया थाब राखाङो नामा ओमफ्राय थाब रिलिजबो मोनो जाहैदों ओमफ्राय दा जोंना अपारेसन खालामनाया बेहाय एमआरएमाव खालामनाया गासै टटेल नै बेनो बिला लोगोफोर बेहायनो दंजोबो नै गासिबो बेसेबां अहाय बेसेबां लादों दंजोबखायो नै बेहाय नायबानो मोनजोबगोन ओमफ्राय नैबे सेकेन्डआव नैबेनो जोंना डक्टर कुमार चन्द्र ब्रह्म बेखौनो हमदों बर' बिराद मोजां डाक्टारा थान्दाथार आरोखि ना ओमफ्राय बोरो नैबे दस्रा बिसिनिबो फिस थाबावबाय नै बेहायनो दंजोबो फिसा अपारेसन डाक्टरना जाहैबाय बे सारना 10,000 ओमफ्राय गासै टटेल नैबेनो जाहैबाय 44,115 थाखा बेयो जाहैबाय गावसिनि टटेल जानाय आरोखि ओमफ्राय बाद बाखि माखासे दंबावो बेयो गासै गावसिनि लास्टआव टटेल होनांनाय आरोखि ना फार्स्टआव जेन'बा एडमिसन जानायाव जेन'बा रिपर्ट जमा होनायाव 450 लाबाय अपारेसन खालामनो जेन'बा रिपर्ट साबमिट होनाङोना बे रिपर्ट साबमिट होनायाव 450 लादों ओमफ्राय बिनि उनाव हस्पिटालाव एडमिट जानायाव बेहाय एडभान्स होनांदों आरोखि ना गावसोर जेन'बा नों 10,000 15,000 20,000 बेसेबां होगोन होननायाव आं 10,000 होग्रोनाय जादों ओमफ्राय बै 10,000खौ लाफानानै टटेल नैबे माबा 44,115 थाखा जादों आरोखि ओमफ्राय बै माखासे फिसा जेनेबा बे 450
रिपर्टनि ओमफ्राय बै बेमार टेमाव लानानै थांनाया बेनियाथ' बेनि आलदा जाजोब्बाय आरोखि बेहाय हिसाब गैया ओमफ्राय 2500 लादों ओमफ्राय बेनि रिपर्टआ 15 दिनजों मोनगोन जाहैबाय ओमफ्राय माखासे बुस्थुआ बे गावसिनि फार्मासियाव जे मुलिखौ मोनाखै बेखौ बाहेरायाव लायनांदों आरोखि ना खननै खनथामसो माबा ओमफ्राय जोंना बेयावनो एमआरएमआवनो सासे बिब' दं नालाय माने नार्स मावो आरोखि बे फुराना जाखाबाय दा बे न'नि मानसि थाखानाय हिसाबै एसे डिसकाउन्ट मोनदों आरोखि ना माबा 3000सो डिसकाउन्ट मोननाय जादों एसे नङाबा बेनि एसे बारा जाबावगौमोन आरोखि माबा जादोंमोन 47,000 जादोंमोन ओमफ्राय बे 47,000आव 3000 डिसकाउन्ट मोननाय जाबाय आरोखि ना न'खरनि मानसि हिसाबै गाव मेनेजारजों रायलायबाय ओमफ्राय एसे डिसकाउन्ट मोनबाय जुदि न'खरनि बिमा बिफा मोनब्ला बांसिन डिसकाउन्ट मोनोमोन जाहैदों 10,000 गाहाम डिसकाउन्ट मोनोमोन जाहैदों ओमफ्राय दा बेथ' आइयाथ' असे जेनेबा बिमा असे नंला नालाय बिमादै जानायसो नालाय ओंखायनो 3000ल' डिसकाउन्ट मोननाय जादों आरोखि ओमफ्राय गासै टटेल नैबेजों ओमफ्राय बै माखासे खरस जानायजों बे बायह्रानि जेन'बा एक्सट्रा होनायजों गासै टटेल 50,000 थांबाय आरोखि ना 50,000नि आन्दाराव जाबाय अननानै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेजों लोगोसे लाइकफोरबो खालामनानै होदो आरो एसे एनै कमेन्टफोरबो खालामना होदो होनबा आं दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबसै लोगोफोर जय बर' हारिनि